खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हरनि समाव सिनाय मोनै सुबुंफोरा फैनानै बिजेपिनि एमसिएलए राजीब ब्रह्मनि न'आव उदखार खालामफैदों। बे जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों। सीसीटीवी केमेरायाव सेबखांजानाय बायदिब्ला हरनि समाव साब्रै सिनाय मोनै सुबुंफोरा गारिजों फैनानै बिजेपिनि एमसिएलए राजीब ब्रह्मनि न'आव उदखार खालामफैदों। बेनि उनाव खोमसिनि खाबु लानानै खारग'लांदों दुथांफोरा। नाथाय बेबायदि जाथाय जानाय समाव बिजेपिनि एमसिएलए राजीब ब्रह्मआ गावनि न'आव गैयामोन होननानै फोरमायथिदों। बिथाङा मानकासार साउथ सालमारा बांलादेश सीमा ओनसोलाव नायगिदिंहैदोंमोन आरो बे समावनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै मिथिहोदों। बिटिआरआव दादागिरि सोलिनाय नङा। बिटिआरआव गोजोन फैबायमोन नाथाय बे गोजोनखौ इउपिपिएलनि फारसेनिफ्रायसो सिफायगासिनो दं। बे अजदखौ होदों बिजेपि दोलोनिफ्राय। फोरमायथिनो गोनांदि बाक्सानि मसलपुर बियाबाव इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव बुलायलायनायनि उनाव बे खेबाव गसाइगावआव इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव दाङाबाजि। गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय जलेश्वरी समबाय समितिनि बिसायख'थिखौ लानानै बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव दाङाबाजि। बिजेपिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला समबाय समितिनि बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएलनि 7 लाइमोनफोरा 3 नं लालपुरनि थागिबि डिलार बिजय कुमार सरेननि न'आव फैदोंमोन। बेनि उनाव जायनाखि डिलार बिजय कुमार सरेन बिथाङा बिजेपिखौ मोजां मोनो बेनिखायनो बिथाङा बिजेपिनि फिरफिलाखौ बिरहोनानै दोन्दोंमोन। नाथाय बेखौ बोख्लायनो बिथोन होफैदों इउपिपिएलनि लाइमोनफोरा। बेनि अनगायैबो बे गामिनि सिङाव जेसेबां शेयार हल्डार दङ गासै भटखौ इउपिपिएलनो होहोनो थाखायबो डिलारनो बिथोन होदों नङाबा डिलारखौ दाननानै होनायजों लोगोसे जेलाव दैथायहरनायनिबो हुमखि होदों होननानै फोरमायथिदों बिजेपिनिफ्राय। आरो जाथायखौ लानानै गुरुपेला आउटपस्टआवबो FIR होनाय जाबाय। थाबैनो जाहाथे दायनिगिरिफोरनि हेंथा राहा लायो बेनि थाखायबो बुंथिनाय जादों मानोना बिटिआरआव दादागिरि सोलिनाय नङा होननानै बुंथियो बिजेपिनिफ्राय। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदोंदि समबाय समितिनि बिसायख'थिखौ लानानै बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिसेयावबो इउपिपिएलनि EM उखिल मुसाहारिया गावनि गोहोखौ बाहायनानै डिलारफोरखौ लेंहरबाय थादोंमोन आरो बेसेबां भट होनो हागोन बेनि लिस्ट होनो थाखाय डिलारफोरखौ बुंथिदोंमोन आरो भट होहोनो हायाब्ला डिलारखौ दाननानै होनायनिबो हुमखि होदोंमोन होननानै बुंथिदों बिथाङा। बेनिखायनो बेनि सायावबो नायबिजिरनांगौनि दाबि खालामदों बिजेपिनिफ्राय। बिटिआरआव गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोजोना फैबायमोन नाथाय इउपिपिएलनि फारसेनिफ्रायसो बेखौ सिफायगासिनो दं। इउपिपिएल दोलोआ एलायन्सनि धोरोमखौ फालियाखै होननानै अजद होबावदों बिथाङा। लोगोसे बिटिआरआव बिजेपि आरो इउपिपिएलआ जयैनो सोरखाराव दंब्लाबो समबाय समितिनि बिसायख'थियाव बिजेपि आरो इउपिपिएलआ गुबुन गुबुनैसो बिजाथिखौ फसंदों होननानैबो फोरमायथिदों बिजेपिनिफ्राय। गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों आसाम इन्जिनियारिं कलेजनि 7 फरायसाफोरा जायगायावनो जिउ गोमादों। गुवाहाटीनि जालुकबारी फ्लाइअभारनि साखाथियाव जादों जाब्रबथाया। आसाम इन्जिनियारिं कलेजनि फरायसाफोरा स्कर्पिय' गारियाव दंमोन जेराव 10 फरायसाफोर गाखोदोंमोन। 10नि मादाव 7नियानो जायगायावनो जिउ गोमादों आरो 3 गोब्राबै जोखोम जादों। जोखोम जानाय 3खौ GMCH देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। थैनाय 7नि मुङा फारियै डिब्रुगड़नि आइमन बर'आ, शिबसागरनि कौशिक महन, गुवाहाटीनि अरिन्दम भुवाल आरो नियरडेका, नगावनि उपांशु शर्मा, माजुलिनि राजकिरण भुयान आरो मंगलदैनि कौशिक बरुवा। रिपर्टनि बायदिब्ला बे जाब्रबथाया हरनि गेजेराव जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला फरायसाफोर गाखोनाय गारिया जोबोद गोख्रैथिजों लामायाव खारदोंमोन नाथाय गारिखौ सामलायनो हायैयाव गारिया डिभाइडारखौ बारनानै उल्था फारसेनिफ्राय फैबाय थानाय बोलेर' पिकआप गारियाव सौख्रांहैदों। बे जाब्रबथायजों बोलेर' पिकआप गारिया बांद्राय खहा जायाखैब्लाबो फरायसाफोर गाखोनाय स्कर्पिय' गारिया गेरेबजोबदों जायजों गारिनि मुंखौ सिनायनो हानायाव गोब्राब जादों। जायनि थाखाय गेरेबजोबनाय गारिखौ हाख'नानैसो गारि सिङाव थानाय सुबुंफोरखौ दिहुननो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला स्कर्पिय' गारि सिङाव जौ बथलबो मोननो हादों। बेनिखायनो जौ लोंनानै गारि सालायनायनि थाखायनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों होननानैबो फोरमायथिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला लाइमोनफोरा घन्टायाव 140 किल'मिटार जानथायसिम खारनाय गोख्रैथिजों गारिखौ सालायदोंमोन। जाथाय जानायनि उनाव जाथायथिलियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो नुजाथिहैदों। हादराव गिथावना बुथारनाय जाथाय जानायनि दायनिगिरिखौ हमनो हाबाय। इउपिनि बुलेन्ड शहरनिफ्राय हमनो हाबाय दुथां साहिलखौ। गिथावना बुथारनाय जाथाया दिल्लीनि रहिनीनि शाहाबाद डायरी ओनसोलाव जादोंमोन। बुथारनाय जाथाया सीसीटीवीआव सेबखांजानाय बायदिब्ला
20 बोसोर बैसोनि शाहिल मुंनि सेंग्राया लामायाव 16 बोसोर बैसोनि साक्षी मुंनि सासे उन्दै हिन्जावसाखौ देगारजों सुग्लिनानै इनायै बुथारदों। 20निबो गोबां खेब देगारजों सुग्लिदों। बेनि उनावबो एंगाराखै। देगारा मोदोमाव नांथाबोनायाव लामायाव थानाय गेदेर अन्थाइखौ बोखांनानैबो हिन्जावनि सायाव खनले खनले गाग्लोबदोंमोन, जायजों हिन्जावसाया थैनो गोनां जादोंमोन। नाथाय दुखुनांथावसिन बाथ्राया बेसोदि बे जाथाया सुबुंफोर होंगो दोंगो थानाय थांलाय फैलाय जाग्रा जायगायावनो जादोंमोन। गोबां सुबुंफोरानो बे गिथावना जाथायखौ नुदोंब्लाबो हिन्जावसाखौ रावबो रैखा खालामनो फैयाखैमोन। उनावसो जाथायनि सोमोन्दै पुलिसनो मिथिहोनायाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैदोंमोन, नाथाय बे समाव दुथाङा जाथायथिलिनिफ्राय खारग'लांबायमोन। दा पुलिसनि संदाननायाव दुथां शाहिलखौ इउपिनिफ्राय एरेस्ट खालामनो हाबाय। रिपर्टनि बायदिब्ला 20 बोसोर बैसोनि शाहिल आरो 16 बोसोर बैसोनि साक्षी सानैजों मोजां मोनलायोमोन आरो बुथारनाय जाथाय जानायनि सानसे सिगां सानैनि गेजेराव माखासे खोथाखौ लानानै नांलायनाय जादोंमोन। बेनि अखानायैनो साक्षीया जेब्ला जोनोम सान फालिनायाव बाहागो लानो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, अब्ला दुथां शाहिलआ हिन्जावसानि उन उन थांफानानै लामायाव हिन्जावसाखौ देगारजों गाग्लोबहैदोंमोन, जायनि थाखाय हिन्जावसाया थैनो गोनां जादोंमोन। लखिमपुरनि एसपि आनन्द मिश्राया मिडियानि सिगाङाव अफिसियेल जेबो खोथा बुंनो मोननाय नंला। एसपि आनन्द मिश्रानि खुगाखौ बन्द खालामनानै दोननो नाजादों नामा? आसामनि गुवाहाटी उलुबारियाव थानाय पुलिस हेडक्वार्टारनिफ्राय मोनसे अर्डार ओंखारदों। थांनाय 24 मे 2023आव इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिसआ बिथोन होनायनि सायाव बिथा खालामनानैनो अर्डार फोसावदों दि लखिमपुरनि एसपि आनन्द मिश्रानि सोलायै लखिमपुरनि एडिशनेल एसपिखौ लखिमपुर पुलिसनि अफिसियेल स्पक्सपार्सन बानायनाय जाबाय। लखिमपुरनि एडिशनेल एसपि बिथाङानो आनन्द मिश्रानि जानानै मिडियानि सिगाङाव अफिसियेल खोथाफोरखौ बुंसिगोन। मख'नो गोनांदि साब इन्सपेक्टर जननि राभा थैनायनि उनाव दासिम सा 160 आयेन बेरेखा नंखाय सना आरो नंखाय रांनि फालांगि खालामग्राफोरखौ हमबाय। बेनि मादाव लखिमपुरावनो बयनिख्रुइबो बांसिन सा 63खौ हमनो हादों आरो सनितपुराव सा 45खौ हमनो हादों। एसपि आनन्द मिश्रानि दैदेननायावनो रायजोआव नंखाय सना आरो नंखाय रां फालांगिरिफोरखौ हमग्लुंनाया जागासिनो दं। नाथाय सोंथिया बेसो, एसपि आनन्द मिश्राया 2 सप्तायावनो गोबां नंखाय सना आरो नंखाय रांनि फालांगिरिफोरखौ हमनो हादोंब्ला गुबुन पुलिसफोरा मा खालामनानै दंमोन? ना बिथांमोनहाबो नंखाय रां आरो नंखाय सनानि फालांगिजों गोरोबफानानैसो खामानिफोरखौ मावबोदोंमोन, जायनि थाखाय साब इन्सपेक्टर जनमनि राभा थैनायनि उनावसो लखिमपुर आरो नगावआव जानाय नंखाय सना आरो रांनि फालांगिरिफोरा सोराङाव फैदों। बेनिखायनो बेफोरनिफ्राय गोजानाव दोननो थाखायनो एसपि आनन्द मिश्राखौ खौरांगिरिनि सेराव अफिसियेलि खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय बिथोन फोसावदों नामा? बेयो बयनिबो गेजेराव मोनसे सोंथि बेरखांदों। नर्थ इस्टआव गिबिसिन खारनाय वन्दे भारत एक्सप्रेसखौ मैया बेखेवनानै होबाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि। बिथाङा भिडिअ कन्फारेन्सनि गेजेरजों वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ बेखेवनानै होदों, जेरावनाखि ट्रेनखौ फकिराग्राम, क'क्राझार आरो गुबुन गुबुन रेल स्टेशनफोराव दुंब्रुदै बरायदों। वन्दे भारत एक्सप्रेसआ गुवाहाटीनिफ्राय निउ जलपाइगुरिसिम खारगोन। गुबुन गुबुन ट्रेननि रुजुनायाव वन्दे भारत ट्रेनआ गोख्रैथिसिनजों खारगोन। गुवाहाटीआव बेलासिनि 4:30 रिंगायाव जागायजेनगोन आरो 10 रिंगायावनो निउ जलपाइगुरियाव मोनहैगोन। उल्टा फारसेथिं निउ जलपाइगुरिनिफ्राय फैनाया फुंनि 6 रिंगा 10 मिनिटाव खारजेनगोन आरो 11 रिंगा 40 मिनिटावनो गुवाहाटीआव मोनफैगोन। टिकेटआ मोननै रोखोमनि थागोन, एसि चेयार कार अदेबानि सिसि आरो इसि अदेबानि एक्जिकिउटिभ चेयार कार। टिकेटनि बेसेना सिसिआव क'क्राझारनिफ्राय गुवाहाटीसिम सासेयाव 695, लोगोसे ट्रेननि सिङाव जानाय आदारा अपसनेल थागोन, अदेबानि जानोबो हागोन आरो जायालासेबो थानो हागोन। जुदि जाया अब्ला केटारिं चार्जखौ दाजाबफानाय जानाय नङा। इसि टिकेटनि बेसेना क'क्राझारनिफ्राय गुवाहाटीसिमाव सासेयाव 1280, बेयावबो जानाय आदारा अपसनेल थागोन। ट्रेन खारनायनि समा क'क्राझाराव फुंनि 8 रिंगा 41 मिनिटाव खारजेनगोन आरो गुवाहाटीआव 11 रिंगा 40 मिनिटाव सौहैगोन। रायजोआव रां जाख्ल'नायनि दायाव फिन हमजादों सोरखारि मावख'गिरिफोरा। 12 घन्टानि गेजेरावनो 3 सोरखारि मावख'गिरिफोरा हमजादों भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन टीमजों। बेनि मादाव बाक्सा जिल्ला सिमलानि सार्केल इन्सपेक्टर गणेश बर्मन बिथाङाबो गावनि अफिसावनो 40,000 रां घुस लानायनि दायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन टीमजों हमजादों गणेश बर्मनआ। मिथिनाय बायदिब्ला क्रिमिनेल केस गोनां सासे सुबुंखौ केसनिफ्राय रेहाय होनायनि मुङाव 40,000 रां
रां दाबिदोंमोन बिथाङा। बेयावनो रां होग्रा सुबुङा रांखौ होनो गोसो गैयैलाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनो मिथिहोनायाव सोलो खालामनानै रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हादों सार्कल इन्सपेक्टर गणेश बर्मनखौ। बिथांनि अनगायैबो धुबरीनि बिलासिपारा पुलिस स्टेशननि साब इन्सपेक्टर रहिजुद्दिन आहमेद आरो बारग' हमगार्ड सनारुद्दिन शेखखौबो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमआ हमदों। केस डायरियाव सोलाय सोल' खालामनानै कर्टआव दैथायहरनो थाखाय रां दाबि खालामदोंमोन बिथांमोनहा। नाथाय रां लाफुबाय थानाय समावनो साब इन्सपेक्टर रहिजुद्दिन आहमेद आरो बारग' हमगार्ड सनारुद्दिन शेखखौ हमनो हादों। माखासे सान सिगां दायनिनि सन्देहआव सासे आइजोखौ लाजिनांथावै साजा होनाया सोराङाव फैदोंमोन। आइजोनि गाननाय जोमनायखौ खावसे गैया खालामनानै दायनिनि सन्देहआव साजा होदोंमन। बे जाथाया धेमाजि जिल्लानि सिसि बरगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बरलं ओनसोलाव जादोंमोन। दा बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ पुलिसा हमबाय। बिजयपुर बालिजानि बुद्धिन मिसं आरो बिथांजों लोगोसे भव मिसं आरो टंकेश्वर मिसंजों लोगोसे साब्रै आइजोफोरखौ बे दायाव हमबाय। दीपान्जलि मुंनि आइजोखौ दायनिनि सन्देह खालामनानै ओनसोलनि माखासे सुबुंफोरा हमदोंमोन। बेनि उनाव बिथांनि गाननाय जोमनायखौ खावसे गैया खालामनानै आखाइ आथिंखौ दुरुंजों खानानै लावथि सिबै सिबै गामियाव फिदिंदोंमोन आरो दुथांफोरनि लावथि सिबनायजों जोखोम जानो गोनां जादोंमोन दीपान्जलियाबो। उनाव बिथांखौ न'खरनि सुबुंफोरा खुनुरुखुमै रैखा खालामनानै धेमाजिनि देहा फाहामसालियाव थिसनदोंमन। नाथाय मोजां फाहामथायनि गोनांथि जानायलाय डिब्रुगड़नि देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादोंमोन। दा बे जाथायनिनो गुबै दायनिगिरिफोरखौ पुलिसा हमबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।